जि बड'लेण्डआव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जिफोर आद्रा थानाय खामानि जेरै बाउन्डारि बांहोनाय गामि सोसननाय लोगोसेयै दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि सारा जोंनो मा बाथ्रा फोरमायदों। दा रायजोफोर नोंथांमोना साफ्रोमबो नायनो गोनांथार, मानो होनोब्ला दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि खोरोमदाव औवारि सारा गोख्रों बिबुंथि लाखिदों। दा नोंथांमोना फारसेनिफ्राय नायदो, लोगोसे खोनासंलांदो। गोदानै जिहेतु आसाम सरकारा बिबान लासिगोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ जों खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि जि बड'लेण्डआव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जिफोर आद्रा थानाय खामानि जेरै बाउन्डारि बांहोनाय गामि सोसननाय लोगोसेयै संबिधानिक जे एमेन्डमेन्टनि सायाव आसाम सरकारा राहा लानांगौ, पार्लियामेन्टनि एमेन्डमेन्टखौ जाहाथे 125 एमेन्डमेन्टखौ बिथांमोना मावनायाव मदद खालामगोन आरो बेबादिनो गुबुन गुबुन जोंनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ समाधान खालामनायाव बड'लेण्डनि जे आयेन पास खालामनाय जिखौ लानानै 6.3 नि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा दङ, जाहाथे बिथांमोना गोख्रैनो बेखौ मावफुंगोन होननानै जों मिजिंथिबाय। आरो बिदिनो गुबुन गुबुन जोंनि जे फसंथान गायसननाय सोलोंथाइ दावगाहोनायाव आरो गासै आसाम सरकार आरो मिरु सरकारनि जे बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो गोनां आद्रा थानाय जाहाथे बिथांमोना बयबो जाहाथे बड'लेण्डनि आरो आसामनि गासै एमएलए मन्थ्रि जाय बिथांमोना बिबान मोनगोन जाहाथे गासैबो बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन एनडिएफबिनि जाय बिथांमोननि केस उइथड्रलनि खोथा दङ आरो बायदि बेबादि माखासे जुजिनाय थासारि दंबावो आयेनिक भाबे जायखौ आसाम सरकारा मदद खालामनांगौ आरो जायनि सायाव जोंनि बड'लेण्डनि बा बड'नि जायफोर एमएलए मन्थ्रि मोनगोन बिथांमोना जाहाथे बेफोर बिथिङाव नोजोर बोनानै माहारिनि दावगानांगौनि थाखाय आरो जोंनि आसाम बा बड'लेण्डआ दावगानांगौनि थाखाय बेफोर समाधाननि लामाखौ बरनगोन। जों नोंथांमोननि गेजेरजों दिनैहाय गोदानै बिबान मोनगोन बा आसाम सरकार दागोन बिथांमोनखौ जोङो खावलायहरो। दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि बाबेन लाङोबा, लाइमोन समा जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो। दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि बाबेन लाङोबा, लाइमोन समा जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो। दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि बाबेन लाङोबा, लाइमोन समा जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो। दिनैनि लाइमोना गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जानाय लोंनाय बाइक साफ्रेनाय बेफोरावसो जों गोसो होबाय दङ। दा बेखायनो नै दा मोनानि हारिमुना मोनाबिलि जागोन, बेवहाय जों नुगोन गोबां सेंग्राफोरखौ लोंला जाला थानाय। जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि बे मोनसेल' जिउखौ थांना थानायाव जों माबोरै गावनि जिउखौ दानो हागोन जों बेयावसो नोजोर होनांसिगौ। मानो होनबा जानो लोंनाया जोङो फैबाय थागोन थांबाय थागोन, नाथाय जोंनि नैबे लाइमोन समखौ जुदि
बाबेन लाङोबा लाइमोन सना जुदि बाबेन लाङोब्ला जों बे सनानि जिउखौ मोनफिननाय नङा। बेखायनो आं खावलायगोन जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो रंजानाय बाजानायखौ गोजानाव दोनथ'नानै गावनि जिउ दानायाव गोसो होयो। अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारि सारा मा बाथ्रा बुंखो। दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।